हेल' लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम बरायनाय थालायबाय ओमफ्राय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब बानायना होलांलायदों आरोना ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअ नोंथांमोननि गेजेराव मा देखायलांबाय थानो हायो देखायलांबाय थानोसै आरोना लोगोफोर आं दा न' लिरनो लादों खर' सर' खाना दं आरो ओमफ्रायो न'नि फाक्का साक्का ओंखाम जाग्रा गासिखौबो स्र' खालामनानै लाखाजोब्बाय आरो ओमफ्राय दा लिरनो लुनांसिगोन 11ता बाजिबायानो माला लिरखांगोन माला मागोन ओमफ्राय दा जोंना साफा खालामदोंबोसो जोंनि रुमा ओमफ्राय दा लिरनानै माबानोसै आरोना लोगोफोर एकदमबारे हाख'आनो जाथारदों एकदमबारे न' लिरनायनि न'आ लेथ्राथार जाबाय लोगोफोर एकदमबारे न' धुला बाला जाजोबथारबाय आरो ओमफ्राय बिदि माबा आरो मा होनोमोनलाय होदेरग्रा प्रटेक्ट आरो इयो मा होनो प्रटेक्ट जाबाय आरो इयो होथेना दोनबाय ओमफ्रायो मोजां जादों नै भिडिअ खालामनो स्रां स्रां नुलायथारदों ओमफ्राय दा नोबोदोंसो ओमफ्राय लोगोफोर मा होनो जा फिसा मा खालामगासिनो गस्लाखौनो खेमसिदो ओरै हासिगासिनो आरोना एकदमबारे नाहरखोमोना जि मिनिबाय आङो ओमफ्राय दा नोंथांमोननोबो देखायनो दे आं माबायदि हासिगासिनो गाननानै मानसिथ' नुबाथाय ओरै दलद थाफ्लालायो आरो जेबो खालामै बायदि दा खोन्थानोसै दे आं आंना फिसाजोआ नै लोगोफोर मा मावगासिनो आंलाय मा मावदोसो सानदोंमोन ओमफ्राय नै दा आं सिरियैनो भिडिअ लाखोमाबाय आरोना सोरनि फिसाजोआ इदि बायदि खामानि मावो आरोना जोंहाना नै गाननाय गस्लानिफ्रायनो मानसिया सिरि मोननायखाय बिबौआ सिरि मोननायखाय गाव नङि बायदि नायलाय माबायदि फैखादो एकदमबारे आं नङा जेन आरो लिबलां लाना फैदो आरो इयो ओमफ्राय दा हास'गासिनो आरो इयो ओमफ्राय जेबो थाल गैया आरोना मोखाङा इखिजा जाबाय नालाय जि सिङाव हाबसोनानै हास'फैबाय आरो ओमफ्राय ओरैबायदि मा गोसोखांना इदि हास'खो ओमफ्रायावनो जि गोबाव हास'बाय थाबाय आरो ओमफ्राय नै दै बिफायाबो थांगौ नुगोन ना नुवाथाय दलद थालायलायथारो आरोना इदि मानसि नुबाथाय ओमफ्राय दा गैया नुहुराखिसै बिफायाबो लदसो ओंखारलांबाय हनै ओमफ्राय दा ओंखारबोबाय हनै लिबथां लानानै ओमफ्राय दा हास'नो हाया हास'गासिनो आरोना इयो एकदमबारे खेमसियाबो बुथुवासो आरोना गोबौ नङा एकदमबारे गोरा बोबथोंबासो हाजायो आरो खेमसियाबो ओमफ्राय दा जाया एकदमबारे मानसिफोरखौ नुबाय नामा ओरै मोखां जालाय हागासिनो खम गोबावनिफ्राय हाबाय इयो आं बोरैबा नुसनहैनायखायसो इखो नुबाय आरो मा गोसोखांना हाखो दे नालाय हास'बाय आरो ओमफ्राय दा नायगुलायबाय उनजों गुसुं सिगांजों गोलाव हास'ना लाबाय आरो ओमफ्राय दा बिफानो देखायसिगोन आरो इयो बिफायाबो जेबो होनखाया हे मानो हासिनायसो होनबावलायबाय ओमफ्राय जि जारलाखा मा गोसोखांनानै हायो ओमफ्राय दा गानगोन ना गानला आरो इखौ हानानै ओमफ्राय दा नै जाबावाखैसो आरो एसे हाहैबावबायसो इयो आन्दोआव थांनानै माने मोखाङाव हायाखै आरो आन्दो हागासिनो रायजायो नालाय आंजों ओमफ्राय नै आरोबाव जाया हाबावबायसो इयो एकदमबारे ओमफ्राय दा एबार नागिरबाय आरो इयो अमा फुंनिफ्राय अहा नै लोगोफोर दासो लिरखांबाय आरोना आंहा न'आ ओमफ्राय दा जि ओंखाम उखैदों ओमफ्राय ओंखामबो जानो बादों ओमफ्राय नै दा साहा फुदुंना लाबाय आं गिलाससे लाखाबाय आरोना बेनिफ्राय माने गिलाससे जानाय नङा सानदोंमोन आरोना आङो ओमफ्राय दा गिलाससे जानानै ओमफ्राय कापाव लुस्लायनानै इयाव लोंनोसै आरोना बुरजाद्राय जाबाय एकदम आरे गुदुंथार दाना गरम जाबायना ओमफ्राय दा साहाखौनो लोंथ'नानै थानोसै आरोना खामानियानो जोबबावाखै ओमफ्राय नै मालाय ओंखाम जाबाय आसोला ओमफ्रायो थोरसि सुग्रा दोनग्रा दोननांगौ आरो टेबोल क्लथ सुनांगौ ओमफ्राय सुनानै दोनखानोसै आरोना आङो 1:30 जाबायानो ओमफ्राय दा खिन्थु आं बिराद खामानि मावो फुंनिफ्राय दसे जिरायनो मोनाखै आंनो दा बेदर लायना फैनांगोन होफैनांगोन नाया एकदमबारे नैबे बिथाङा मा होनदों जोंहा दा माने मोदोमा सेमथोना गोथाव ओंख्रि जानाङानो बे एफा खस्थ' मावो आं जायालासिनो थाङो नामा मैया फैसा मोनदो खथ' मोजां मामाया 9,000 मानि होदो जानांगोन जायाबालाय माथो 9,000 मानि होदो जायाबा ओरैनो गानबाय लोगोफोर आंना सिगांनि 10,000आबो फुरा दै बायदि थांखादों आरोना ओमफ्राय नै दा सेकेन्ड बारनियाबो फुरा दै बायदि आरोना जेरावबो दोननोनो हाखाया नांगौआनो जोबनो थांखाया माने नांगौआनो फारि माने फैबायानो थायो आरोना जोबनोनो थाङा ओमफ्राय मालायनिबो लानाय दंमोन
5000 गोजों ओमफ्राय 5000आव आरो 1500 डाबल दाजाबबावनायजों 6500 थाखा ओमफ्राय 9000 बा आं बेसेबां थाखा मोनो लोगोफोर एकदमबारे 6000 थाखायाव आङो 3500 थाखा फैसा दांनो मोनसिगोन आरोना ओमफ्राय गैया लोगोफोर उफाय गैया एकदमबारे होआबाबो जाया आरोना लाना दोनगोनानो ओमफ्राय बेनो आरोना ओमफ्राय दा खिनिखौ मावखांनानै माला नोंथांमोननि गेजेराव खावब्लि नुजाफैनो हालायो नायनोसै आरोना दा साहाखौ लोंसै आङो ओंखाम ओंख्रि सोदो एकदमबारे बिस्कुटबो जानो बायो बाराखौबा